खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आंनि बे निउस बर्डखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। फुंनि समाव गोदान निउस मोनबाय थानो। बेबायदिबा आंनि गाहाय रादाब खौरांखौ खोनासंलांदो। गसाइगावनि सिङाव थानाय बारागाव गामिनि थांनाय अक्ट'बर 12, 2012 आव गोमानानै दङ फबं बसुमतारिनि आंगो बिसि अनारि बसुमतारिया। बेनिखायनो नखरनि सुबुंफोरा बहाबा नुसनब्ला होखानाय जामुं अनजिमा खौरां हरनो थाखाय खावलायदों। गसाइगावआव सोलिगोन हानि जायगायाव बारानि जायगायाव अन्थाइ लांखोमानाय जाथाय। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि गोख्रै अफिस। AS 28C9527 डाम्पार गारियाव लांदों आरो AS 01LC8452 आव बालानि जायगायाव अन्थाइ लांखोमानाय जाथाय। रिजार्भनि थागिबिनि गिम्बि बर'आ बियो थांनाय 26 अक्ट'बराव थांदोंमोन खामानि मावनो। सा 5 लोगोफोरजों लोगोसे बेंगालरनि मागियाव बिसोरो थांनाय 30 अक्ट'बराव थांनाय जायगासिम सहैदोंमोन। बिनि उनाव बरपेटा जिल्लानि 7 नम्बर खावमारि बेंदों बर'आ गोमादों। सोरबाफोर नुदोंब्ला अनजिमा एबा स्क्रिनाव होनाय अनजिमायाव फोरमायहरनो हागोन नखरफोरनि सोद्रोमानो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सिंग्रिबारि सासे बेंगला बर' आइजोआ सरकारनि सुबिदानिफ्राय नासयजादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सिंग्रिबारि पिकि बर'आ सरकारनिफ्राय हेफाजाब मोननो लुबैदों। गाहाय मन्थ्रिया नरेन्द्र मदिआ भारतआव 2023 मायथाइयाव खुंफुंनो गोनां G20 जथुम्मानि थाखाय गासैबो दोलोनि जथुम्मा खुंफुंदों। भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामनो हागोन, लोगोसे लाइक खालामनो हागोन। जय बर' हारिनि जय। गोजोन्थों। एसेनोसै।